दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्मानि बे नैथि साननि फुंबिलिनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार जे आरज मेथाइ जोङो बेखौ खनबाय आरज गाबबाय। बिनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोमो गाब दाहाल आरो थुंग्रिनि बे फिरफिलाखौ जोङो अख्राङाव उदाङै बिरहोबाय। बिनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आदर्शनि व्यक्ति आगुनि आफादगिरि बड'लेण्ड सोमावसारनायनि मैखोम माने ग्रेट लिडार बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव जों बिबार बावबाय, जों श्रद्धांजलि होदों। मुंख्लं गेदेमा बिथांमोननो जोङो बिबार बावदों आरो बर' हारिनि गेदेमा सुबुंफोर जायफोरा हारिनि थाखाय खामानि मावनानै मुलुगनिफ्राय बिदाय लाबाय बिथांमोननो जों बिबार बावदों आरो बे खामानिफोरखौ जों मावफुंबाय। दसे समनि उनाव जोंनि पद्मश्री बान्था मोननाय, जोंनि साहित्य एकाडेमि बान्था मोननाय, APSCआव उथ्रिसार जानाय, एबसुजों जाय माने क्लास 9 आरो 10नि बर' मिडियाम जि टेलेन्ट सार्च आनजाद खुंजादोंमोन बिनि फरायसा फरायसुलिफोरखौ बरायनाय हाबाफारि दङ। मधुराम बर' बेस्ट टिचार एवार्ड एबसुनि गेजेरजों सेलेक्सन खालामनाय बेखौ बरायनाय हाबाफारि दङ। आसाम गौरब मोननाय बिथांमोनखौ बरायनाय हाबाफारि दङ आरो लोगोनो जोंहा युथ आरो इडुकेसन कनक्लेभ जागोन। एम्पावरिं युथ फर भाइब्रेन्ट बड'लेण्ड एन ए भिकसित जौगासार भारतखौ टारगेट खालामनानै बर' हारि गेरेमसा दानायनि बा गेरेमसा हारि दानायनि बे बिथिंखौ लानानै जों सावरायगोन आरो बेयाव प्राय 20,000 स्टुडेन्टआ बेयाव बाहागो लागोन। कलेजनि, इउनिभार्सिटिनि, स्कुलनि गुबुन जिल्लानिफ्राय बेयाव सफैगोन। बे हाबाफारियाव आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि मानगोनां डक्टर रनज पेगुआ फैगासिनो, बिटिआरनि गाहाय मानगोनां प्रमद बरुवा बिथाङा बाहागो लागोन आरो हारियानानि महर्षि वाल्मीकि संस्कृत विश्वविद्यालयनि भाइस चेन्सेलर प्रफेसर रमेश भरद्वाज बिथाङा बाहागो लागोन। बेंगलरनि इसरनिफ्राय सफैनाय सिनियर मोस्ट साइन्टिस्ट डक्टर सुधीर कुमार एन बिथाङा बाहागो लागोन। किउरेटर मानगोनां बिथां बाबुल चन्द्र बरा बिथाङा बाहागो लागोन। साइन्सनि बेयाव एक्जिबिसन दङ आरो साइन्स मेला बेयाव दसे समनि उनाव जागोन। लोगोनो जोङो बर' मिडियाम, मादार टां मिडियाम आरो राष्ट्रीय शिक्षा नीतिनि सायाव सावरायगोन, जेराव तरेन बर' मानगोनां बिथाङा बाहागो लागोन आरो मानगोनां डक्टर समुजुल कुमार भट्टाचार्य आसुनि चिफ एडभाइजार बिथाङा बाहागो लागोन। प्राय 60टानिबो बारा कलेज इउनिभार्सिटिनि प्रिन्सिपाल प्रफेसार आरो प्राय 3000नि बारा जोंनि फोरोंगिरिफ्रा बेयाव बाहागो लागोन। मिजिंथिदों बे हाबाफारिया मोजाङैनो जाफुंसारगोन। सोलोंथाइखौ लानानै एबसुआ मोन्थोर हिसाबै, मिशन हिसाबै खामानि मावगासिनो आरो बे जोंनि दिनैनि हाबाफारि मोनाबिलियाव जोंहा आरोबाव थान्दै मेल नैथि खेबनि थाखाय बेयाव जागोन। दा बे बुब्लियाव आङो फिरफिला बिरहोनायनि बे समाव आङो बेखौनो बुंनो हास्थायो जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि फिरफिला गोमो गाबनि, जों मंगलीय फोलेरनि दाहाल थुंग्रिया जुजिनायनि मोनसे नेरसोन आरो मोन्थोर आरो बे फिरफिलाया अख्राङाव अराय उदाङै बिरनानै थायो। अराय उदाङै बिरनानै थानायखौ जों हास्थायो आरो खुनु कारनाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जि उदां जि गोसो, उदां हारि हिसाबै जोङो जौगानो लुबैनाय बेखौ जों मालाबाबो गाहायाव फैनो होआ। बे जोंनि माने समायखिरा। दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलायानो जोंनि इनार्जि, जोंनि सक्ति, जोंनि गोहो आरो बे जोंखौ हदाय सानफ्रोमबो डिसिप्लिनाव थानानै हारि सिबिनाय, हारि दानाय आरो गेरेमसा हारि जोङो महरै जौगाहोनायनि थाखाय जोंखौ अरायबो गाइड खालामो आरो वी आर टटेलि गाइडेड बाय द प्रिन्सिपल एन्ड फिलसफि अफ द आवार फ्लेग एन्ड आवार कनस्टिटिउसन। दा बेखायनो बड'फानि जि फिलसफि बेखौ जों जेब्लाबो गोसोखाङो, लिभ एन्ड लेट लिभनि फिलसफि, बुहुमाव थानाय बर' माहारिनि साफ्रोमबो व्यक्तिनि रक्षनाबेक्षन सेफगार्डनि बाथ्रा आरो बिथांमोननि जौगानायनि बाथ्रा। कुनु बर' सुबुङा जाहाथे माने बिथांमोना रैखाथि गैयै माने भाबै जाहाथे थांना थानो गोनां जाया। बे नेपालनि मेसेयाव था, बांलादेशआव था, त्रिपुरायाव था, आसामनि, बेंगलनि, बड'लेण्डनि जि खनायाव थाया मानो बिटिआरआव, बर' कसारि काउन्सिलाव, कार्बि आंलं, डिमा हासाव जोङो रैखाथि गोनाङै थानांगोन। बे एबसुनि बे जि माने जोंनि मावनो गोनां डिउटि आरो रेसपन्सिबिलिटि आरो बे प्राइमारि डिउटि। दा बेखायनो दुलाराय बर' माहारिखौ
जोङो जौगाहोनायाव थांस' जों हाबा मावलांनांगोन जोंनि मावथिफ्रा मोनफ्रोमबो जुथुमायाव जों जेब्लायबो गोसोखांनांगोन आरो समायखिरा लानांगोन जों बावनो मोननाय नङा बावोब्ला जोंनि गुबै मोन्थोरा दाइलुट जालाङोब्ला जोङो लामा आन्दायनोबो गोनां जानो हायो आरो माहारिनि सक्तिशालिसिम लाइमोन सेंग्रा सिख्लानि जुदि आफादा जुदि माने लामा आन्दायोब्ला हारियानो लामा आन्दायगोन दा बेखायनो जों जेब्लाबो साग्रिद जों जेब्लाबो भाइब्रेन्ट जों जेब्लाबो माने वाचडग बादि जोङो नोजोर होबाय थादों हारि दानायनि थाखाय हारि सिबिनायनि थाखाय बेखिनि बाथ्रायानो